Hello everyone, welcome back to my channel. गासैखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेबसेबाव बरायनाय थाहरबाय। स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। Monkey. No. Monkey बिलाइ. No. आंनो. No. र'. गोथाव. Monkey जि मिया? Si. Monkey. Monkey ले. Monkey यो सबाय. सबाय. जाबाय. जिमिया जाबाय. ना जिमि? नै जिमिना ओंख्रिया ना गोथाव ना जिमि गोथाव नि सासे आरो गोथाव ओइ गोथाव ना गोथाव हेलांसिगोन Bye. हाय जिमिजों जुनाखिजों माबा दिंखिया खाहैनोसैलै हेलङा हेलांसि खाहैनो आं हेलांसि खाहैनो नायला दाहाय मिन्थिगोन दे देजा मानसि नायनोलै हनै नायनो बिलाइ नुबाय दा जाबाय दा जादो दे मैगंखौ आङो खानानै लाबोबाय सुबाय सुनानै हाबाय जेबो होफाया गोजायैनो संनानै जानोसै आं गोजायैनो जानो गोथाव मोनजायो आलु सालु होबाथाय आंहा एसे बोरैबासो नांनो आंखौ बानाय मोनो स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय